गिबि गिबियावनो गासै बर' रायजो राजानिसिम आंनि अननाय मोजां मोननायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। थ' दिनैहाय आं माखासे खोथा बुंनो नागिरदों मोनसे निउसावहाय बर'नि दावहायाव बर'फोराबो थैदों, मुंख्लं जादों। येस, आं मानिदों। जों प्रमद बर'खौ एक्सुअलि जों बा होननांगोन, मोनथिबाय? आखाइ खबनांगोन बिखौ। प्रमद बर'खौ जों जेरैबो एक्सपार्ट, जेरैबो गोरों। बिथाङा फुराना खोथाखौ आं रायखाङाबाबो बुंनो गोनां बायध्यता जानो फैदों। मानो होननानै बुङोब्ला बर'नि दावहायाव सोरबा बर'फोर बा गुबुन हारिफोर ना बेफोर मुंख्लं जादों। दिनै जों बर'आ जोंनि हानि थाखाय, गावनि मोनथानि थाखाय मुंख्लं जालांबाय। एनडिएफबिनि खोथाखौ आं दोनथ'बाय दे। एनडिएफबिया रावनिबो थाखाय नाङाखैमोन। एनडिएफबिया गावनि थाखाय नांदोंमोन। एनडिएफबिनि प्रेसिडेन्ट, जेनेरेल सेक्रेटारि बा गुबुन गुबुन फेक्सननि लिडारफोर बेफोरो गावनि थाखाय नांदोंमोन। 4 लाखनि थाखाय नांदोंमोन। मुंख्लं जानाया 5 लाखनि थाखाय मुंख्लं जादों। जों बर'नि जिउआ 5 लाखनि थाखाय। एनडिएफबिनि नांनायाबो गाव हारसिं व्यक्तिनि थाखाय सोनांनाय जादों। बे प्रमद बर' दालाल, बे प्रमद बर' लाजिरोङि, बे बर' नंमारा जाय बर'आ दिनैहाय दिनै मुंख्लं जादों, बेफोर सोरनि थाखाय नांदों? नों प्रमदनि थाखाय नाङाखैमोन प्रमद बर'। नों प्रमद बर' सिफ जानो थाखायनोथ' नोंखौ दिनै बेफोरनि थाखायनोथ' मुंख्लं जादों। नोंनि बै हारसाया नोंनि थाखाय देरसिन जाबाय ना मा? प्रमद बर' लाजिरोङाखै नोङो? एनडिएफबिनि नांनाय खोथाखौ बाद दोन। एनडिएफबिया गाव हारसिंनि थाखाय, व्यक्तिनि थाखाय, सार्थनि थाखाय नांदोंमोन। नोंनि बे आबसुआ, नोंनि आन्दलन समाव आबसुआ मुंख्लं जादोंमोन। बियो सोरनि थाखाय? बर' रायजो राजानि थाखाय सोमावसाराखैमोन बे आबसुआ। नों प्रमद बर'आनोथ' बे आबसुनि प्रेसिडेन्टमोन सानसे समाव। नों प्रमद बर'आनोथ' सानसे समाव नोङो न' बड'लेण्ड न' रेस्ट, डिभाइड आसाम 50-50 होननानै खानायफोरा आलादा आलादा, मोखांफोरा गोमो गोजा बेफोरबायदि लिरहोनाया नों प्रमद बर' नङा? बेफोरो गासिबो नों प्रमद बर' लिरहोनाय। लाजिनानै दुखु मोननानै लाब गैया प्रमद बर'। नों बायदियाखौ गोसोम हांगारजों लिरजागोन नों भबिसतआव। आं बेखिनि खोथाखौ बुंदों। एनडिएफबिखौ दिनै नोङो माबोरै खांलाबनो? एनडिएफबिनि जेसेबां मार्टियार्स बेफोर फैसा मोनाखै दिनैसिमबो। दिनै सोरबा बर'फ्रा, गुबुन हारिया दिनै स्टेट गभर्नमेन्टआ दिनै ख्रांनो 5 लाखखौ दिनै चेक राननानै होदों। आं बेफोरनि भिडिअखौ खोन्थाया प्रमद बर'। नोंनो आखाइजों रानना होनाय बेफोर फैसाया 5 लाख फैसाखौ नोंनो राननानै होदों। हिमन्त बिश्व शर्माबो दङमोन राननानै। दिनै नोंनि बिटिसिआव एनडिएफबिनि नामाव, बर' हारिनि नामाव मुंख्लं जानाय बै सुबुंफोरनि 5 लाखखौ दिनैसिमबो मानो होनो हाया? मा खालामदों? ना नों जाखुमाबाय? फाप नांगोन। बे आं बुंनाय राव नङा। बे रनजित बसुमतारी, नोंनिनो मेम्बार, नोंनिनो आगदा आखाइ रनजित बसुमतारीनि बुंनाय राव। फाप नांगोन, मोनथिबाय? भबिसतआव नों गोसोम हांगारजों लिरनानै दोनजागोन। नोंनि रनजित बसुमतारीया मा होनदों? नों गोसोआव दं, मोनथिबाय? नों आंनि चेनेलखौ नाय प्रमद बर' नोङो, मोनथिबाय? नों आंनि चेनेलखौ नाय, अफ्रि जाम्बानि चेनेलखौ नाय नोङो, मोनथिबाय? आं बेखिनि खोथाखौ बुंदों। हारसाया माबोरै सिगां मोनग्रोखो? दिनै एनडिएफबिया सोरनिबा थाखाय नाङाखैमोन? दिनै रन्जन दैमारिया दिनै सोरनि थाखाय जेलाव थानांदों? दिनै जोंनि एनडिएफबिनि केडारफोरा दिनै सोरनि थाखाय फासि जानो गोनां जादों? दिनै एनडिएफबिनि केडारफ्रा सेन्ट्रेल जेलाव मानो थाखाय दिनैसिमबो एनआइए केस नांनो गोनां जादों? दिनै जोंनि सेंग्राफोरा बांलादेश बायदियाव मानो गावथारजानो गोनां? सोरनि थाखाय? नों प्रमद बर'नि थाखाय नङा? नों प्रमद बर' नोंनि फिसालानि थाखाय नङा? नोंनि फिसा हिन्जावनि थाखाय नङा? प्रमद बर', नों बेखौ सिन्था खालामाखै नोङो? आं दिनै नोंनि फिसा हिन्जाव, नोंनि फिसाज्लानि खोथाखौ बुंदों। जिबनाव बुंनो गोसो गैयामोन बेफोरखौ, मिथिबाय? नोंनि बिखायाव सु हाबनायफोरबायदि हाबहैगोन। बै रन्जन दैमारिया दिनै नोंनि फिसाज्लानि थाखाय जेलाव जायाखै। बै दिनै गथ'फ्रा दिनैहाय जेलाव थानांनाया नोंनि फिसा हिन्जावनि थाखाय थानाङाखै, नोंनि हिन्जावनि थाखाय थानाङाखै। येस, नोंनि हिन्जावा हारसा,
खिन्थु नों सासे बर' हिन्जाव हारसाखौ दिनैहाय बर' टाइटेल लिरहोनो हादों कनभार्ट खालामनो हादों येस बेखौ बा होनबावगोन आं नोंखौ बर' दख'ना गानहोनो हादों बेखौ साबायखर होगोन आं खिन्थु नोङो दिनै हारसा गियान हारसानि आखु गासैबो बेफोरखौ लाजोबनाया मोजां मोनाखै दिनै NDFB-आ 34 बोसोरावहाय कयस' हाजार जन मानसि मुंख्लं जादों बेफोरनि दिनै फैसा थाइसेबो होफिननो हायाखै दिनै रिहेबिलिटेसन NDFB केडारफ्रा दिनैहाय 4 लाखनि थाखाय बेफोरखौ दासिमबो होफुंजोबनो हायाखै नोङो ओरैबा ओरै नाथ्रोबाय थादों नोङो NDFB-खौ नोङो ओरैनो सिफ्लेनानै सेस खालामनानै दोनदों प्रमद बर'आनो सिफायजोबदों गबिन्द बसुमतारीनि सिन्ताधारा जों मोनथिगौ गबिन्द बसुमतारीजों गार्ड थाबोनाय मानसि गबिन्द बसुमतारीनि सिन्ताधारा साननाय हनाया बिदि नङामोन जेब्ला इलेक्सन गेलेयो पिस एकर्ड जायो पिस एकर्ड जाखांनायनि उनाव बिनि साननाय हनाय टटेलि प्रमद बर' दिनै मेन्टेलि बिनि साननाय हनाय बिनि बुंनाय राव प्रमद बर'निनो फाव बेफोरो दुखु मोनदों आं प्रमद बर' नों बायदि लेथ्रा जोंनि बर' जनगोष्ठीयाव बर' ट्राइबाव नों बायदि लेथ्रा मानसि गैया आरो UG ब्रह्म सासे बेफोरबायदि लेथ्रा मानसि गैया बिसोर सानैयानो दुनियानि लेथ्राफ्रा आरो UPPLआ भबिष्यतआव बिसोर सानै मानसिया थाबाय थायोब्लाना मालाबाबो सालायनो हाबावनाय नङा नेक्स्ट 5 बोसोरनि उनाव हाया आं बेखिनिखौ रोखा लिरनानै होखायो आङो रोखानो बुंखायो UPPLआ 5 बोसोरनि उनाव सरकार सालायनो हाया बियो हाजार सोरबायानो बुं दिनै बर' रायजो राजाखौ मा होननानै बुंदों दहाय NDFB-नि खोथा बुंनायफ्रा जेखियानो जादोला थांबाय दिनै प्रमद बर'आ हारसाफोरनो फैसा राननानै होदों 5 लाख थाखा येस गुड भेरि गुड मोजां मोनदों नोंनिसिम रोजा साबायखर जाहाथे नोङो जुगनो थैयालाफानो बिसेम बिदि कन्डिशनानो थाबाय थाथों आरो आं बेखौ इसोरनावनो कामना खालामनानै बोर बिनानै होयो नों सेंग्रा स्टाइलावनो थाथों आरो नोङो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन गियानि गुनि साननो हनो गोरों बर' रायजो राजाखौ थगायनानै जानो हानाय गोरों खालामनानै होथों इसोरा जाहाथे बिखौ जाम्बा स्टाइल दा खालामथों खिन्थु 5 बोसोरनि उनाव नों प्रमद बर'आ आउट BTC-निफ्राय बायगोन नों प्रमद बर' सरकारा UPPL सरकारा बायगोन जेखियानो जादोला दिनैहाय प्रमद बर'नि खोथायाव आरोबाव फैबावगोन आं दिनैहाय खख्लाबारि समस्थियाव 26टा दालांना लामा बानायदोंनो बबे जायगायाव बानायदों दे खख्लाबारिनि जेसेबां आंनि साबस्क्राइबारफोर नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामनानै खोन्था अनलि खख्लाबारि समस्थिनि दै नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर प्रमद बर' सरकार UPPLआ प्रमद बर' सरकार UPPLआ 26टा दालां ना 13टा दालां बेफोरबायदि बानायबाय 26टा लामा बानायबाय होननानै खोन्थादों डिक्लेयार होदों मिथिबाय बे भिडिअआ थांखांबाय आंनावहाय आंनो होदोंमोन खख्लाबारिनि मानसिफ्रा मोनबेसे लामा बानायदों बेखौ कमेन्ट खालामनानै आंनि कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनानै हो ओंखायनो आं खख्लाबारि समस्थिनि जेसेबां बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना दलिल गांफा बायनानै ला 1000 थाखानि दलिलखौ बायनानै बावहाय लिरनानै लाखा सोरबा बिजाथि होन सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा अना बर' होन सोरबा माबायानो होन बावहाय सिगनेचार लाखा देरहाखाङोब्ला जोंनि बे लामाखौ 100% मावना होनांगोन आरो मावाब्ला जों नोंसोरनो भट होआ नोंसोर जुदि जोंनि बे लामाखौ जुदि 100% मावनानै होगोन होनबासो जोङो नोंनो भट होगोन आरो होयोब्ला बावहाय सिगनेचारबो होना गालां जोंनो दिन तारिख टाइम होना गालां अब्लासो नोंसोरनो जों भट मोनगोन नङाला जों होआ बेखिनिखौ खालामनानै ला बिनि उनावहाय देरहाखांनायनि उनावहाय दै गांहो बिसोरखौ अब्लासो नोंसोरनि मोनफा भटखौ बिसोर लानानै थांनानै जेला पावाराव फैगोन गादियाव थाहैगोन नों बर'फोरखौनो बे खख्लाबारि समस्थिनि बर' रायजो राजाखौ मा होननानै बुंगोन नोंथ' आंनो भट होआखै नोंथ' आंखौ बेफोरबायदिसो बुंबावदों नोंनि न'आवथ' आं थांफेराखै सोरबाया थैहां अबस्था 500 थाखानि थाखायनो बिहैगोन अब्लाना नोंखौ आं सिनाया न'निफ्राय ओंखारजानाय नङा नोंसोर दाम होजानाय नङा आं बेखिनि खोथाखौ बुंदों ओंखायनो खख्लाबारिनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन रावनिबो दलाव दा था बिदिनो जेरै दं बिदिनो था नोंसोरो दासान्दि नोंसोर लेभेलाव था नोंसोरनि स्टेजआव नोंसोरनि आथिङाव गसं नोंसोरनि आथिङाव गोरा गोख्रों था
दिनै खख्लाबारि एरियायावहाय UPPLआ मोनसेबो खामानि मावाखै होननानै खोन्थादों आं बे भिडिअखौबो आं हगारगोन मुगानि थान्दैयाव बिथाङा स्टेटमेन्ट होदोंमोन बे मानसिया बिराद मोजां स्टेटमेन्ट होदों बियो दिनैहाय प्रमद बर'आ खख्लाबारिनि समस्थियावहाय ओरैबायदि खोथा बुंदों जे आं 26 लामा बानायबाय अलरेडि कमप्लिट जाबाय 13 दालां अलरेडि कमप्लिट जाबाय आरो नेक्स्टआव एबार देरहायोब्ला बेसेबांबा दालां बेसेबांबा लामा होबावनायनि खोथा होनदों आंनि राव नङा बियो अफ्रिनि राव नङा बियो नोंथांमोना मुगानि थान्दै बा बड'लेण्ड रादाब बिब्दि निउसाव चेक खालाम अब्लानो बे प्रमद बर'नि रावखौ खोनागोन मोनथिबाय आरो नोंसोर प्रमद आं सिदायै बुंबावगोन बेखौ प्रमद बर'नो भट दाहो सिदायै बुंहरगोन आं प्रमद बर'नो भटखौ दाहो नोंसोर सोरबा सासेनो होनानै हो सोरनिखौ मोजां मोनो साथाम दङ BPF दं माबा JSP दं ओमफ्राय VIP मोनसे दं बे मोनथामनि गेजेराव सोरखौ साबसिन मोनो बेयाव होनानै हो खिन्थु UPPLनो दाहो आं बुंहरगोन सिदानो बेखौ आं बे इउटुबनि गेजेरजोंनो UPPLनि मानसिफ्रा गाज्रि मोननानै लाब गैया दुखु मोननानै लाब गैया जाखौ नुदों सिदा बुंदों मोनथिबाय जाखौ मोनदों सिदा बुंदों आं आरोबाव दिनै मोनसे खोथा खोनाबावदों फेरेंगानियावहाय सोरबा न'खरसेया दिनैहाय दंफां हानो लाबोदों दंफां हाग्रा मेसिन हन्डा लाबोदों हाबाय हानानै फेरेंगानि मानसिफ्रा थांनानै हन्डाखौ दिखोना लायबायनो मा जाखो बिलाय लायबाय थिगै आसे आं मोजां मोनबाय दे बिसोरो दिनै लायबाय मोजां मोनबाय थिगैनो दं आं बेखिनिखौबो साबसिन मोनदों आं बेखिनिसिमबो साबायखर होगोन आं फेरेंगा नोंथांखौ साबायखर होगोन आं बिसिम बा होनगोन फेरेंगा नोंखौबो रेन्जारजों सावरायबाय रेन्जारजों सावरायखांनानै हन्डाखौ लाना फैबाय जेब्ला फेरेंगानि मानसिया लोगो मोनो बिनि उनावहाय मा बेदर सेरसेनि दाम होलांदों लाजिनो रोङा नामा फेरेंगा लाजियाखै नामा बेथन होनो हायाखै नामा नोंनि बे NGOफोरनो होनो हायाखै मानो हायाबा मानो फुसिदों NGO मानोथो बिदि दानानै होदों लाजियाखै फेरेंगा नोङो 100 200 नोंनि जायगाजों दंफाङा दासिमबो गयो नों मा बेफोरखौ मा खालामनो नागिरदों आं थांगासिनो दं साननैसोनि गेजेरावहाय सोर दंफां बोग्रा बिलाय सोर NGOनि मानसि बिलाय फैसा जाग्रा नों बिसोरखौ मा खालामनो हागोन फेरेंगा बे फैसा लाग्राखौ टाटा मबाइल गंसेयाव 10,000 लाखियो बबेबा गारि गंसेयाव 5,000 लाखियो बबेबा गारियावहाय 3,000 फैसा बिदि लाखियो मा बिफलाय मा फैसा बिफलाय मानि माथो नोंसोरनियावलाय माथो फैसा लानो मोना बा माबा खालामनो मोना मा बिलाय मा गियान बिफोरो लाजि मोनाखै फेरेंगा बेबो मोनसे थांबावबाय आरो दिनै प्रमद बर'नि खोथा फैबावदों निसिमायाव खैला मैला एरिया बायदियावहाय निसिमा खैला मैला एरिया बायदियाव जाया हाउजिं मोनदों बिनियावहाय 3,000 थाखा करि फैसा लादों 100% प्रुफ बियो प्रमद बर' नोंसोर बुंदों हाउजिं जाया मोनदों बेफोर फैसा लानो मोना होननानै होनाङा होननानै हराव थांनानै फैसा लायो 3,000 थाखा सोरनावबा 500 थाखा 2,000 थाखा बेफोर मानि फैसा बेफोर मा खालामनो लांदों मा चेयारमेनफोरखौ नोंसोर अर्डार होनानै दोनदों नामा प्रमद बर' भिडिअ फैगोन बियो भिडिअ फुटेज ओंखारगोन आंनियाव मोनथिबाय बियो भिडिअ फुटेज ओंखारगोन आंनियाव आं खालामगोन बे मानसिखौ नोंसोरो दिनै BPFखौ बुङोमोन 17 बोसोराव बे जाख्ल'ना दिनै नोंनि आमोलावबो जाख्ल'दों खैला मैला बायदियावहाय चेयारमेन बायदिया सोरबाया न' गंसे हाउजिंनि थाखाय 3,000 लादों बेफोरलाय माथो बिना धुरियाल बिनायाबोलाय माथो एफ्राब लेभेलनि खोथा बुङो बिलाय गावनि समाव गावनि जायगायावनो माथो थिगखौनो खालामनो हायाखै बबेबा दिनै खख्लाबारि बायदियावहाय आइजो आफादनि थाखाय बिराद गिदिर खोथा होनदों लाजियाखै नामा बिनाया सरि बिना नोंखौ सोमोन्दोआव आं गुबुन जानो हागौ खिन्थु आं नोंखौ दिनै पलिटिक्सनि खोथायाव आं नोंखौ डाइरेक्ट बिना होननानै बुंदों आं गाज्रि मोननानै लाब गैया नोंनि सायावबो आंहा बुंनांगौ दं खालामगोन खैला मैलानि बिना नोङो नोंनि एरियानि चेयारमेन मेम्बार स्ट्रिक्ट ला मा हिसाबै 2,000 लाखो नोंनोथ' बुंदोंमोन जोंनि UPPL सरकारा फैसा थाइसेबो जानो हाया होननानै बुंदोंमोन आरो लाफेरनायबो नङा होनदोंमोन मा दिनै आंनियाव प्रुफ फैदों आंनाव फन खालामनानै खोन्थाहरदों रेकर्डखौ आं दामनानैबो होगोन आरो बेफोरबायदि भिडिअखौबो आं खोन्थागोन नोंखौ लाजि फोनांगोन आं बिना मोनथिबाय आं नोंनि न' खाथिनि गय जानानै फैयो दखानाव नोंनि न' खाथियावनो थाङो आङो लाजि फोनांगोन आं बिना नोंखौ नों आंनि सायाव मा एक्सन लायो ला आंहा बुंनांगौ दं
फैसा जाया होननानै बुंदोंमोन इउपिपिएल सरकारा लानो फैसा जाया माहाय जाया बबे बिथिङाव जायाखै माथो जाग्रायानो नोंसिनावनो बारा बिपिएफखौ दिनै फैसा जाग्रा होननानै बुंदोंमोन दा नोंसोरनो माथो बारा मा हिसाबाव जादों बेफोरो हाउजिं गंसे मोननो थाखाय 3000 थाखा लालायनाय मा खामानियाव बाहायगोन दिनै हमनानै ला 15 जोनावहाय 3000 थाखा करि लागोन 3000 15 बेसेबां जागोन बे फैसाखौ बाहाय बाहायगोन सोरनो होगोन सोर अफिसारनो होगोन अफिसारा बिफेरदों मालाबा बबेबा अफिसनि टेबोलाव जिरायग्राफोरा फैसा बिफेरदों मालाबा इउपिपिएल सरकार परिबर्तन सरकार फैनाय लोगो लोगो रावबो फैसा बिफेरा किन्तु दिनैनि चेयारमेनफोरासो फैसा जाग्रा प्रुफ होगोन आं बेफोरनि प्रुफ होगोन चेयारमेनाबो सांग्रां थानाया मोजां निसिमानि खैला मैलानि चेयारमेनाबो मोजां थानाया मोजां बेफोरनि फारसे सांग्रां था अफ्रिया 50 थाखा मा 50 थाखा 10 थाखा लादोंब्लाबो बेखौ भिडिअ खालामगोन खारन जिर' थाइसेबो फैसा लानो मोना इउपिपिएल सरकारा जिखुनु खामानियावनो होन ओंखायनो आं खावलायदों कख्लाबारि समस्तिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों दिनैहाय नोंथांमोना सिन्था खालामनानै भटखौ होनानो इउपिपिएलनि बाद मोनथाम पार्टी दं जिएसपि मोनसे दं बिपिएफ मोनसे दं भिआइपि मोनसे दं बेसोर साथामनि गेजेराव सोरखौ मोजां मोनो हो इउपिपिएलनो दा हो प्रमद बर'आ नोंथांमोनखौ थगायगोन आरो डेभेलप खालामनाय नङा मोनथिबाय आरो दिनै मोनसे खोथाखौबो बुंबावनि जिएसपिनि घनश्याम दासआ मा होनदों बर'नि एगेन्स्ट खोथा बुंदों बियो बर'नि उल्था खोथा बुंदों बियो बिनि भिडिअ'आबो दं आं होगोन रायजो राजानो हगारजोबनानै होगोन किन्तु मिडियायाव सोरबाया मोनदों सोरबाया मोनाखै दै बबेबा पर्टेल निउसफोरा दामा सोरबाया दामा एनडिएफबि होनबाथाय बिसोरो ओरैबायदि आर्टिफेक्सन होनबाथाय वाह कुइसना एनडिएफबिनि माबा होनबाथाय मानसि होनबाथाय आर्टिफेक्सन होनबाथाय दुनियानि कुइसनानि कुइसन आरो नोंसोर मा कुइसन खालाम होग्लिजोबगोन आङो माखौ होनांगौ होगोन आंनि खोथा सिदा बुंलांगोन मिथिबाय कयेकटा निउस पर्टेला कयेकटाल' होनदों आं गासैबो नंजोबा दै गासैबो निउस पर्टेला नङा गासैबो नङा मोनसेखा बे फुरा एन्टि बिपिएफखा आरो एन्टि एनडिएफबिखा बे आरोखि बे निउस चेनेलखौ आं नाम मख'नो सानाखै आरो बे मानसिखौ लोगो मोनोब्ला आंहा बिनि सायाव उल्था कुइसन दं 101टा कुइसन दं बिनियाव बे आंनिख्रुइ गोरों जानो हागौ थेवबो आंनि फिननायखौ नांगौ 101टा कुइसन नांगौ बे मानसिखौ लोगो मोनसनोब्ला आंनि न'खौबो सोंदोंमोननो बियो नों आंनि न'खौ सोंग्रा नों आंनि न'आव फै नोंनि भिडिअ केमेरा गेदेरखौ बानना लानानै फै गेदेरखौ बानना आं निउस चेनेलखौ आं थांखिथ'ला दा अफ्रिखौ नागिरग्रा बे निउस चेनेला अनलि मोनसेल' निउस चेनेलखौ आं बुंदों टारगेट खालामदों बुंदों दै किन्तु बे निउस चेनेला एकदम थाबनो डेभेलप जादों बियो गुबुन निउस चेनेल एकदम थाब डेभेलप जानो रोङाखै दासिमबो डेभेलप जानो रोङाखै जालांगोन बिसोरबो लासैनो किन्तु बबेबा मोनसे निउस चेनेला थाबनो डेभेलप जादों किन्तु बिनो थार्ड क्लाससिन जाबावगोन उनाव लासैनो थार्ड क्लास होननानै बुंबावगोन आं बेखौ आरो प्रमद बर' बे सासे बर' जातिखौ थगायग्रा एनडिएफबिखौ ओरैबायदि मस्ला मस्लि होनानै थबसियाव माने बानलु देग्लिनायफोरबायदि देग्लिजोबनानै दोनजोबबाय प्रमद बर'आ एनडिएफबिनि जेसेबां गथ'फोर दं दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय मोसौ फिसिनाय बिदियावनो आंनो बिदिखौ नाङा प्रमद बर' आंनो मैदेर मासे गराय मासेल' नांगौ नोंनिफ्राय नों सिब जानायनिफ्राय जेखौबो नाङा गराय मासे मैदेर मासे अब्लानो आं बेजोंनो सुख सान्ति थानो हासिगोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि